खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो जोंनि राङापारा हालामनि सिङावनो थानाय गणेशपुर गामि बे गामियाव आङो जोंहा जाखांफुनाय लाइमोन हान्जाफोरखौ खाम सिफुं फोरोंनायनि हाबाफारि लादों बिथांमोना आंखौ हांख्रायनाय लेखा आंबो फैबाय दा बिथांमोन लाइमोनफोरखौ माबायदि खाम सिफुं फोरोंदों बा सोलोंदों बिथांमोनखौ आं फारि देखायलांनो नागिरदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय आरो जेसे हायो इसेबां माने फोरोंहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों बोर सारस्रि हरबानो जाबाय जाहाथे बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन रोंलाङो दा बिथांमोना माबायदि सोलोङो आरो बेसेबांसो स्टुडेन्ट जादों बेखौ नोंथांमोन फारि देखायलांसै आरोना ओरैनोथ' लोगोफोर जागायनायाव एसे बुरजायानोमोन दिनै एसे खमायलांबाय दा जा सानैसो दं बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै आरोना एगार खेबसे लाफिनबावलाय